से फुजाफ्रा बर'ना दिनैनि माबायाहाय सानसेया दिनैनि दिना मोजाङै मोजां बारहरथों गोगोम सेल जाथों 10,000नि गोजौआव जाजोबथों गासिबो खामबो बर'ना ग्रिन समफाम गासिबो जादों दा गथ'फोरबायदि फिथिंनो हायो दासिमबो मा टेलेन्ट दंब्ला बेनावलाय फाग्ला फाग्लाहाय माने गेजेरावसो दं आरो ना आखाइहाय माने आसि खान्दुनि होलायबाय आं एबार लांफै रायजोफोर लांफै खम दामावनो हरदों हेलौ गाइस अब्ला आं नै दिनै इन्टारटेनमेन्ट गवा जोंना माने दाउ माखासे दखान दं दा बाहाय दाउ माबा फैयो बे समाव आं बेखौ एसे आनबक्सिं खालामनो सानदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय फारि फारि नोंथाङा माबायदि खालायो माबायदि मायो नोंथांमोना नायलांबाय था जागे गासिबो जागे गासिबो जाजोबगोन आरो मा बिलाय बर'जों मुस्लिमजों दालाय खिबाय जादों आंहा बेफोरबायदियाव गैया आंहा बेनिफिट जाबानो जाबाय ओमफ्राय माने नै रायजोफोरा माने दाउ दखान दं आरो ना मालदांफारायावहाय नांगौबा लांफै आरो ना माने बे फंबायानो दानो नै एसे देखायना बे फंबायानो दानो आरो ना जागोन खम दामाव मोनलांगोन माने बिराद खम उफाय गैया जोंनावहाय उफाय गैया संसाराव हाबां जाबाय नालाय फंबाया ओंखायनो आरो ना माने दाउआबो खम दामावनो मोनो माने बेनाव फैसाया मालाय केजियाव फंबाय औ लकेल साराय ओमफ्राय बेसेबांबा हरोमोनलाय नों खमथाराव बिदिनो एसे रायलायनायनि सायाव जायो आरो ना 450 केजियाव बिदिनो 400फोरनि हरो आरो ना माने 50 थाखाखौनो माइनास खालामो आरो ना फंबाया आरो खुनु मुलि होनाय नङा माबा नङा लकेल नालाय लकेल साफाखा आरो ना फुरा गोथावआथ' जानोसै लकेलनि मजायानो आलादाखाय थगायग्रा नङा बेना दखाना माने जों गामियावनो देरबोखानाय गामिनिफ्रायनो गोदोनिफ्राय मावनानै जाबोखानाय आरो ना लांफै रायजोफोर लांफै आहक आरो बहक बायरेनि लाम आम्ही काश्ती कोते पारे ना आम्ही बेंगली भाषा बोलते पारना भाई बच्चे लकेसना नायनो हागोन मालदांफारा आरो ना लकेसना शपिं मल खाथियावहाय बयबो फैनानै लांफै लैहोर फैनानै लांफै मा जालायखो बेलाय बेफोरसो सावराया आयौ नै ओरै होग्लानानै दारिखौ सावस्रिमनानै मावो ओरै फिसिनाया नालि आदसा एबाराव जानो हांगासिनो आरो दासो जगार खालामहांदों र' लागायसै दाउ लांलांसै औ दे आंनानै गासिबो क'क्राझार दंफैयो आरो ना आंसो माथाम देथारखाबाय आं दा मोनायाव लकेल लागायगोन र' लकेल लागायबावहाय नायबाय थाल' आसोमना बाहायना फुरा नैबेनो दखाना फुरा होसिजोबो नोंथांमोना लांफैनो हागोन दै सारदां र' एसे दै गुफुङो नालाय हाद्रि हालानो जागोन गासिबो जागोन नै बिराद खामानिबो मावो आङो एसे लामाफोरखौ सात खालामदों आरो ना 70 जाजोबगोन नामा नै केन्सार मोनलायबाय लोगो मोनलाय माथो इन्टारटेनमेन्टआ दाउ गोदायो नामा जासिलायबावो आं मानसि नङा इन्टारटेनमेन्टआ दाउ गोदा जाया आरो बेखौ गोदो फिथिंलाबायनो हाबावोमोन जों गासिबो आयौ बे जारलांदाबो माहायबो दुनिया गाम बे हले देन्जार सक्रफोर बायदि फिथिंनो हायो दासिमबो मा टेलेन्ट दंब्ला बेनावलाय फाग्ला फाग्लाहायलां गोदोनि आरो ना चक्रफोर बायदि आखाइ थाइसेयाव गिदिंलाजोबो आरो माथो मानसिखौ नायबालाय 10 दिन 20 दिन लोगोन थाग्रासिनो माने आखाइबो सोलायजायो आखाइखौ एसे सेखोना होनो माने गेजेरावसो दं आरो ना आखाइहाय माने आसि खान्दुनि होलायबाय आं एबार गासिबो जाजोबो नै सोलायलायबाय आरो ना आरो गोदोथ' ओरै गारख्लायबावोसोमोन ओरै गारख्लायबावोसोमोन आरो आदसा जागे नै दखान लाब जानाय एसे फुजा होग्रो नागिरदों बाय गैया दे एसे फुजाफ्रा बर'ना दिनैनि माबायाहाय सानसेया दिनैनि दिना मोजाङै मोजां बारहरथों गोगोम सेल जाथों 10,000नि गोजौआव जाजोबथों गासिबो खामबो बर'ना ग्रिन समफाम
ग्रीन चम्पा आलु चम्पा हिरु चम्पा आलु चम्पा फैदो माला लागायना हो नै जोंना एन्टारटेनमेन्ट भाइया फुजा होग्रोबाय जाहाथे एसे मोजां सेल जायो सनथामनाव नायलांबाय था एसे रिभिउ देखायगोन आच्छा जागायनोसै नामा जागे नैबेखौ गोदाना देखायनांसिगोन माबा मिनिटावनो ना आच्छा खोनाखायो आं ओरैल' बोखायो आं बायनायावहाय हा सालब्रा अरिजिनेल साल हाजार लायो फाग्लासो बायना लेग पिस दोनगोन नामा आदा गाज्रि बिदि होननानै सोंगोन आरोना जों दाहाय आच्छा बोरै जालायखो दा भाइ माथो मा खालामनो नागिरलायखो खोन्थि नामा क'क्राझाराव हाबबाय नालाय माला दाउ गोदानसो मोनो मा सोलोङो जाखो से नै थाम थिन मोनथाम ब्रै बा द' हिनजाव गोदान लाथ' होननाय बायदि दा खोन्थामना लांफैनो हागोन लकेसना नै मालदांफारायाव फैनो मालदांफारा बौ बाजार दखाना आंना मालदांफारायाव माने आं बांद्राय थानाय जाया एसे बेस्थ' जायो नालाय थागौ आं जायगायाव बयलार सिगां बायबा खम दामावनो हरगोन जोङो केजियाव सारिस' लांफै सिनायनाय मानसि हिसाबै आंनि फेमिलिखौ हिसाबै 400 दिन 400 माहक आरो महक लगायजों गयजा 1 केजि 450 गयजाव आच्छा जागे माबार फैसा जाया नोंने आजार गाजारनो माबायदि गथ'लाय खामानिखौनो मावफाबाय थानांगौ हारसिङै मालाबाबो मावनो रोङा आच्छा जागे एबार गोदान लादां एबार गोदान दाबो मावगासिनो आरोना बिगायाहाय नै बुस्थुआहाय दुनिया गालफाखि बारा terus sok semua barang जाखो दाउफुनायफ्रालाय जाबाय नै आरो मा बिलाय खावसेबानो जाबाय खुनु खोथायानो गैला दुनिया गालफाखि बारा होनो जायखौहाय आरो मा बिलाय नों जानागार आं जानागार होनो दाउ बयलार सिबिखौहाय नों जालाय आं जालाय जागोन मालाबा बादिगोन जों बावखुंग्रि हाजोआव चेलेन्ज सोर बांसिन जानो हायो जागोन गासिबो जागोन आच्छा अभार फिटिं बेना सावस्रि ना जागे आदार होब्रबो नामा एसे अजन बारायनायनि लागोन जाबाय आदार होब्रबनासो फेदेरो होमबालाय ना आदा एसे जायाबा दाउआ जानोनो दै हो कास्टमारखौ जिरायहो सिना जागोन ना साहा लोंगोन बरा जागोन ना माबा सं आच्छा बुद्धिया बिदिसो ना बुद्धिया सोलोंना लाखा आया देख्नु दाउ होनांगौ आयौ सिलायनिफ्राय नेबाय जिरायनानै नानांगौ दिनै रनाल्ड' मोना माबायाव थांनानै बोरायनि खसाब गाननानै बानायो जोंना मानसिफोरजों नारायण ओंखाय खेथि फुजारि खानालाय भिटामिन जागोन आं स्रोब सोनांगौ माहक आरो बुहुम बुंलांबाय थानांबाय
बै लामा गेजेराव थांनानै पाब्लिक हक दा थांसै आङो जोब्बाय ओंखारलांसै मालाय न'आवहाय दुमफ्ला उन्दुनोसै जायो गाव दानथ'नाथ' नुखाबाय नै बिनि गोसो बेराफोरा देखायखाबाय जाखिनि देखायनांगौ लांफैबानो जाबाय फैनानै मालाबा खम दामावनो हरगोन होनना खालामबाय बेखिनियानो आरोना